23 number lana थांलायबाय गोल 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 third quarter final SSB Siliguri will play against United Chirangduar FC from Chirang district of Assam. SSB Siliguri will play against United Chirangduar FC from Chirang district of Assam. Ini थामथि quarter final गेलेगोन SSB Siliguri आरो United Chirangduar FC बे मोननै हानजाया SSB Siliguri आरो United Chirangduar FC बे मोननै हानजाया दिनै थर्ड क्वार्टर फाइनालखौ गेलेगोन आजिर तृतीय क्वार्टर फाइनालाव मुखामुखि हबो SSB Siliguri बनाम United Chirangduar FC SSB Siliguri बनाम United Chirangduar FC Bodoland Gallants Gold Cup Bodoland Gallants Gold Cup Bodoland Bodoland Gallants Gold Cup sim. Hey guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि क्रिएटर भिडिअ YouTube चेनेलाव बयखौबो गिबि-गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। स' दिनैनि गेमा जागोन SSB Siliguri versus Chirangduar FC. स' आसा खालामो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायगोन। स' दिनै थर्ड क्वार्टर फाइनाल दायो नै गेमा स्टार्ट जासिगोनानो रेडि जाहांबाय 3 बाजिनाय लोगो दिनैनि बे मेट्सआ जागायजेनगोन स' नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ देखायलांबाय थागोन आं गेजेराव आजिर खेলত मुखामुखि हबो United Chirangduar FC बनाम SSB Siliguri We now have a national anthem. I would like to request all the invited guests. Bitingnya जाबाय Chirang, bitingnya जाबाय SSB Siliguri.
गाइस दायो नै गेमा स्टार्ट जासिगोन बिथिंना जाबाय SSB बिथिंना जाबाय चिरां रेफ्रिया ने वार्निं होबाय येलो कार्ड फाउल जादों Oh my god, bahayni bake corner जाबाय चिराङा SSB खौ गलसे स्कर खालामनानै दोनबाय लांबावदों दायो नै सोनो थाखाय गल सोलायबाय नै जोंनिया लेग्रुआ जार्सी नम्बर SSB खौ चिराङा गलसे सोलायबाय स्कर जाबाय चिरांनिया 2 आरो SSB निया 0 23 जार्सी नम्बर बिथाङानो गलसे स्कर खालामबाय SSB आबो सोनो थाखाय सेस्था खालामदों नाजागासिनो
Chirangnya नै लानानै फैलायबाय Goal. Abimanyu. Oh. Budak खेलना से गोल हो पा रहा है उनका बात गोल हो पा रहा है गोल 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 आता सुंदर गोल पर कपरिल मेसेज दिए डिफेंसर खेलुৱৈজনৰ নহলে কিন্তু প্ৰতিপক্ষৰ যি খেলুৱৈ ষ্ট্ৰাইকাৰ আছিল তাকে কিন্তু গোল ভিতৰলৈ ঘুমাই যাব বুলি ভাবি তেখেতে কিন্তু মানে কোনো কষ্ট নকৰিলে যাৰ ফলত ডিফেন্সৰ খেলুৱৈগৰাকীয়ে সুন্দৰভাৱে গোল কৰিবলৈ সক্ষম হয় নহলে এছএছবি বৰ্তমান 3-0 গোলত পিছুৱাই থাকিব লগা হেতেন কিন্তু গোলৰ পৰা ৰক্ষা পৰিলে পাসিং 23 নম্বৰনে লানা থালাইবাই গোল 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 জার্সি 16 নম্বरा SSB खौ सोबाय स्करा जाबाय चिरांनिया 3 आरो SSB निया 0 दासिमबो सोनो हायाखै SSB आ चिरांनि स्करा जाबाय 3 Jersey number 23 जोबोर मोजां पास होनानै गल खालामहोबाय दां 16 नम्बरा सोबाय दायो Twenty-three number मोनलायबाय जोंनिया बलखौ थखायदों बेक खालामनानै गलनिफ्राय जोबोर मोजां पास होदों बरिया
Wow. Tokai nice style. Goal! Goal! सोलायबाय नै दायो 23 आ जोबोर मोजां पास बलखौ पास होयो आरो लोगोसे थकाय लांनानै नै दायो सोलायबाय स्कोर 4 चिरांदुवारनिया जाबाय स्कोरा 4 ओमफ्राय SSB सिलिगुरिनिया जाबाय 0 जोंना 23 नम्बरा गल सोखांनायनि उनाव नै मा जाखोथाय What happened? क्या भाई इधर लग गया एसे जखम जाबाय नै गल सोखांनायनि उनाव दायो हाबफाफिनसिगोन नै SSB निया दायो जोसिगोन बक्सआवनो फाउल जाबाय गल किपाराहाय थाबायमोन ओमफ्राय सोफाफिनबाय स्कोर SSB निया 1 आरो लोगोसे चिरांनिया जाबाय 4 SSB आ दायो गलसे सोनानै दोनबाय चिरांआ जाबाय 4 स्कोर 4-1 हाफ टाइम जाबाय दायो नै स्कोरा जाबाय चिरांनिया 4 बेनिफ्राय I think SSB नि 1 थामथि क्वार्टर फाइनालाव गेले udah sih kelas jalan sama ini Chirangduarनियाबो चेन्ज खालामगोन बिदि SSB आबो चेन्ज खालामनो नागिरदों दायो 9 आरो 10 आ हाबगोन layam Rija Bodoland ini berai tu beri seri. Rija Bodoland jadi kan berai tu. Apa ini mana? Dia di.
Game over Chiranga देरहानो हाबाय स्कोर 7 आरो लोगोसे SSB Siliguriनि स्कोरा जाबाय 1 Hello. In the third quarterfinal between SSB Siliguri versus United Chirangduar, Chirangduar defeated SSB by 7-1, and we have a man of the match award to be present in this third quarterfinal between SSB Siliguri and United Chirangduar FC. To present this award, may call Reverend Chirang, former president of Dimakuchi All-Pro Student Union. And the best player of today's match between SSB Siliguri and United Chirangduar FC is jersey number 23 from winning side, Joseph. Joseph, please come on. नै बिथाङानो जोंना बेस्ट प्लेयारखौ मोननो हाबाय Ladies and gentlemen, Joseph, jersey number 23 from winning side. Mobile number. Bini mobile number kalana ni kama relance ka. Ai sir kuch bidu. Relance ma. 7 Joseph. Hi. Hey guys. Joseph lapran sudah. Best player dene जोंनिया फटो क्लिक लागासिनो Itu runanu ke?